Good morning, namaste, खुलुमबाय. Welcome back to the review vlog on the video जाहैबाय. नै जोंना सिखारबाय आरोना, दुगैखांबाय आरोना, फ्रेशनो. ओमफ्राय दायो नों मा खालामो दिनैनि दिनाव दायो नोंथांमोना शेयार खालामलांगोन. थ' नोंथांमोना इन्टारेस्ट बा भिडिअखौ रिकुवेस्ट खालामबानो जाबाय. थ' दे बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि. लेट्स स्टार्ट. ओमफ्राय नै सिखारनानै बिथिं खोरखि खेवबाय आङो फ्रेशनो. बिथिं नाहरबा मोजां नुयो आरो. खामानि मावनोसै आङो दायो. हिन्जावफोरनि लाइफबाथाय माथो आरोना, सोरांबानो न' फोसाबनायनिफ्राय स्टार्टखा आरो खामानिखा सानसे. गाइखेर फुदुंसै आं दायो. फुदुंदों दायो, साहा लोंनोसै. दिनैहाय फिसाजोनि रिजाल्ट दं आरोना, हाफ इयारलिनि रिजाल्ट. बेखौ दायो जोङो नायनो नागिरबाय. माबायदि मोनदों गोसोखौ रिजाल्ट नायनो थाखाय? नार्भास मोनदों एसे, हेपिबो. नार्भास मोनगासिनो नै. स' नायनोसै माबायदि जायो दिनैनि रिजाल्टआ हाफ इयारलिनि. नायलांबाय थाबानो जाबाय फिसाजोनि स्कुलखौ नोंथांमोना. फिसाजोनि स्कुलखौ देखायलांगोन. सेन्देला लाहरदो, गानहोदो. गोदान बायनांसिगोन हनै, सुइसानोसो माबाजोब्बाय. आं लाइफांसै गायलाबायदोंमोन, बे जाबाव. ओमफ्राय नै स्कुलाव दायो थांगासिनो. रिजाल्टखौ नायना फैबाय. ओमफ्राय नै स्कुलाव भिडिअ लानो मोनो नालाय, नै दायो साखि लानो फैबाय. बे स्कुल खाथियाव साखि फानो नालाय, साखि लांफाखानोसै होननानै दिवालीनि. जि मोजां मोजां मोनखायो नै साखिया. माने हासबेन्डनि अफिसनिबो 200था लानांगौमोन नालाय साखिया. खनसेनो बे बानायग्रायाव लांसै होननानै ज' लांफैबाय आरो जोङो खनसेनो रिजाल्ट नायनानै नै फिसाजोखौ स्कुलाव सोनानै. नोंथांमोनाबो लांफैनो हागोन. नैबेयाव आरोना, क'क्राझार दिमोलगावआव बे लामायावनोखा, ब्रह्म बाबा स्कुलजों फैनानै. ओमफ्राय नै आं बेखौ लाबाय आरोना, जि मोजांखा नै संग्रायाव बिदि दोननाय. नैबेबो मोजांथार नै केलास बिदि नारेंखल दोनखानाय बानायखानाय. भेराइटिस दं आरोना बेयाव, नोंथांमोनाबो लांफै, जि मोजां मोजांखा. नैबेयो अफिसनि गोजा आरोना, 200था. मोनफैबाय आरोना दायो रिजाल्टखौ नायखांनानै. ओमफ्राय गाइखेर फुदुंखांबाय माबाय. ओमफ्राय नै दायो रिजाल्टखौ खिन्थानोसै आं नोंथांमोननो. आं दायो रिजाल्टखौ देखायनोसै. फै ओरै फैदो. आं रिजाल्टखौ दायो खिन्थानोसै. माने मोजाङानो जादों आरोना. इउनिट टेस्टनिफ्राय दा साबसिन मोनदों, पारसेन्ट जादों आरो. आगोलाव इउनिट टेस्टआव 94%मोन, बिसिना पार्सेन्टेज हिसाबैसो नालाय. ओमफ्राय दा हाफ इयारलियाव 96% मोनदों बिदिनो. नोंखौ माबायदि मोनदों? माबायदि मोनदों? मोजां फरायनांगौ, ओंखायनो साबसिननिफ्राय साबसिन जालांनांगौ। जायखिजाया मोजाङानो
मोनदों आरो नेक्स्ट टाइम एग्जामा 100% लाबोनांगौ एबार जायो आंनि दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै जुदि नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै प्लिज लाइक शेयार साबस्क्राइब खालाम स' एसेनोसै गोजोन्थों बाय बाय